पिपिएलआव बा बिटिआरआव प्रमदनो ट्रेक्टरखौल' हरदों नाथाय साबि आरो बिनि स्टारिंआ हेमन्त बिश्वेश्वरनावनो दङ। बे बोसोरब्रै समा बर'फोरनि थाखाय मोनसे साव गोनां बोसोर होननानै जोङो साननानै लाबाय। बोथोरा जोबोद थान्दा नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन जानांगौ नोंथांमोननिथिंबो जोबोद थान्दा बे समाव आरो फुंनि समावथ' माने ओरैबायदि खुवा खुयो माने अयथासार आरोना बुंनो हाया। दा नोंथांमोन जाय हक माने आं दिनै मानि थाखाय बा बबे बिथिंनि गेजेराव भिडिअ लाना फैलायखै नोंथांमोना निश्चय सानदों जानांगौ आरो नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै किसुमाना गोबाङानो बुजिखाबाय आरो किसुमाना बुजियाखै जानांगौ आरो नुखाबायबो जानांगौ बा नुवाखैबो जानो हागौ। स' जाय हक जिखुनु नोंथांमोना नैबे आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै निश्चय बुजिनानै लानो हागोन आं बेखौ आसा खालामो। दा बे भिडिअ जाहैबाय मोननै भिडिअ इन्ट्र' होदों नङा होमबा सिगाङाव मोनसेया जाहैबाय जोंनि बे बोसोरब्रैया थारमाने मोनसे साव गोनां बोसोर जानानै थांबाय होननानै जोंहा फोरमायदों एक्स एनडिबिनि बिथांमोना मानि थाखाय बे बोसोरब्रैया साव गोनां बा बर'फोरनि थाखाय साव गोनां बोसोर जानानै थांखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिमोगोन। बेजों लोगोसे सिगांनि मोनसे भिडिअ इन्ट्र'आ जाहैबाय कार्बि आंलंआव जोंहा माखासे गोबां दावराव दावसि जादों अर्थात दाङाबाजि बा धरना रेलि लालायनायनि गोनांथि जादों आरो खर' लान्था लान्था हजालायनांगौनि गोनांथि जादों बेफोरो मानि थाखाय जालांखो आरो बबे जायगानि थाखाय बा हानि थाखाय जादों होननानै नोंथांमोना अलरेडि खोनानो मोन्दों बा मिथि मोन्दों जानांगौ। नैबे बबे हाखौ लानानै बा बबेनिफ्राय जादों नोंथांमोना ए टु जेड बुजिनानै लानो हागोन। बिनि सिगां बा बे भिडिअनि इन्ट्र'नि सिगां आं नोंथांमोननो प्रमद बर' सारा बोसोर गोदाननि मुङै मा बाथ्रा बुङामोन नैबेखौसो आं नोंथांमोननो होग्रोनो सानदों। কিন্তু দেশত কৰাপশ্যন কম হোৱা নাই, দেশত ভুল কামটো কম হোৱা নাই, বেয়া কামটো কম হোৱা নাই আৰু সেই 1-2 বছৰত আমি দেখিলো বিভিন্ন দেশৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ হিংসাও বাঢ়ি গৈছে, বিশ্বৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ হিংসাও বাঢ়ি গৈছে। তাৰ মানে আমাৰ শিক্ষাই কি কৰিছে, আমাৰ শিক্ষা দি আমি পৃথিৱীত এতিয়াও হিংসাটো শেষ কৰিব পৰা নাই। আমাৰ শিক্ষা দি এতিয়াও আমি মানুহৰ প্ৰতি যিটো বেয়া চিন্তা সেইটো আমি শেষ কৰিব পৰা নাই। তো ক'বাত নহয় ক'বাত আমি ফেল হৈছো। যেতিয়া আমাৰ চকুৰ আগতে কোনোবা এটা মানুহে কাৰোবাক হত্যা কৰিছে, কোনোবা এটা এজন মানুহে কোনোবা আমাৰ বাইদেউসকলৰ ভনীসকলৰ বেয়া চকুৰে চাইছে, তেতিয়া আমাৰ প্ৰশ্ন আহে যে শিক্ষা অনুষ্ঠান ধৰ্মীয় অনুষ্ঠান সকলো ফেল হ'ল নেকি? আজিৰ এই সভ্যতাটো কিয় আমাৰ মানৱ জাতিৰ তেনেকুৱা চিন্তাবিলাক আছে, সেই কথাবিলাক প্ৰশ্ন আহে। তো সেইকাৰণে মই অনুৰোধ কৰিম যে আমি বিজ্ঞান শিকাইছো, চব শিকাইছো, অংক শিকাইছো, এইটোতো একদম প্ৰয়োজন। ইয়াৰ লগতে দুটা শব্দটো সদায় সংযোজন কৰিব লাগে, সেইটো হ'ল প্ৰেম আৰু শান্তি। আমি প্ৰেম যিটো আছে, মৰম যিটো লাভ বুলি কোৱা হয়, সেইটো সকলো মানুহক আমি ভাবি ল'ম যে মানুহে জন্মৰ পৰাই আমি হিংসক নহয়, আমি অহিংসক মানে জীৱ হয়। কিন্তু এটা সময়ত যায় আমিয়ে হিংসক হৈ যাওঁ। কিন্তু যোনে প্ৰেম কৰিব জানে, প্ৰেম কৰে মানে মৰম স্নেহৰ মূল্যটো বুজি পায়, সি বেলেগৰ কথাটো ভালকে চিন্তা কৰিব পাৰে, সি কেতিয়াও হিংসা কৰিব নোৱাৰে। শান্তিৰ কথাটো তাক ভালকে বুজাই দিব লাগে। অশান্তি হ'লে সমাজখন আগবাঢ়ি যাব নোৱাৰে, দেশখন আগবাঢ়ি যাব নোৱাৰে। এটা সময়ত দীঘলীয়া অসম আন্দোলন হ'ল, আমাৰ ট্ৰাইবেল মুভমেণ্টবিলাক হ'ল, সেই অঞ্চলবিলাকত আমাৰ শিক্ষা অৰ্থনীতি চব আমি পিছ পৰি আছিলোঁ। কিন্তু আজি শান্তি হোৱাৰ কাৰণে ইমান ভাল সুন্দৰ এটা পৰিৱেশ, এই জাতীয় বিদ্যালয়ৰ পৰা বিশ্বৰ আগশাৰীৰ দেশবিলাকত যাই ছাত্ৰ ছাত্ৰী গৱেষণা কৰিছে, ইয়াতকে ডাঙৰ কথা কি হ'ব পাৰে? नोंथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर' मानगोनां मेलेमजिबि सुबुंनि गासैबो बिबुंथिखौ खोनासंनानै लानो हाबाय। भिडिअ जोबोद गोलावमोन, आं भिडिअखौ फुरा होजोबदिया, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय गुबुनफोरनि चेनेलाव नुखाबायबो जानांगौ। दा बिनि सायाव आं बेखौसो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोजोन गोरोबथा बा सान्थि सुक्ति जादों, बे नंगौ। नाथाय बे बिटिआर एकर्डआ सोरनि थाखाय जायामोन आरो सोरनि दारै जायामोन, बबे हान्जाखौ लानानै जायामोन नङा होमबा, आरो बर'नि बबे मोनसे आफादखौ लानानै मेनलि बे बिटिआर एकर्डआ खालामजानायमोन, नैबे बिथांमोनहानो दिनैसिमबो जेबो उदाङाव फैयालासेनो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय, सोरबा सेन्ट्रेल जेलाव, सोरबा डिस्ट्रिक्ट जेलाव, सोरबा अरुणाचल भुटान जेलाव, सोरबा बांलादेशनि जेलाव, सोरबा नेपालनि जेलाव दिनैसिमबो फासि दङ, बा सोरबा नागालेण्ड जेलाव। बै बिथांमोनखौ मा खालामनो सानदों? दिनै जोङो बुंनो थाङोब्ला एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि डिआर नाब्ला सारखौहाय दासिमबो नोंथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायाखै, जायनि जाहोनाव बिथाङा दिनैनि दिनाव सासे बिटिआरनि सिगनेटरिमोन। दिनै सिगनेटरि बायदियानो जोबथेसालियाव जोबजानानै दङब्ला मोनसे समाव दिपेन बर' सारा ओरैनो बुङाखै कार्बिफोरनि सान्थि सुक्ति जालांबाय, बिथांमोनाबो उदां जाजोब्बाय, आलफाफोरनि सान्थि सुक्ति जालांबाय, बिथांमोनाबो उदां जाजोब्बाय,
दिमा हासाफोरनि सावथाल आदिबासिफोरनि सान्थि सुक्ति जालांबाय बा गोजोन गोरोबथा जालांबाय बिथांमोनहा रावबोथ' जोबथेसालियाव गैया होननानै दिपेन बर' सारा बुंदों। अब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोनहा गासिबो बर'नि दैदेनगिरिफ्रा मिथिजोबो जोंनि थारैनो बर'फोरनि हानजा सुरनाय बा मोनसे समाव हाथियार लानानै हंग्राम खालामबोनाय डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारमोना सासे सिगनेटरि जालायनानै मा हिसाबाव जोबथेसालियाव बा जेलाव जोबजानानै दोनबाय थादों मा हिसाबै दिनैसिमबो मानो गांफुनानै दोनजाबाय थादों बिथांमोना नोंथांमोना बेखौ निस्सय मिथिगौ। मिथिसेयावबो नोंथांमोन बायदिया मिथियै बायदि खालामगासिनो दङ। अब्ला नोंथांमोननि बे दायनिगिरिया नोंथांमोनहा जाखो ना बले नों आं रायजो राजाया जाखो? दिनै नोंथांमोना गोबाङानो बुंगौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ, नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सालायनाय मथे दिनैनि दिनाव जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारा गासिबो बिथोन मथे सोलिगासिनो दङ। आरो नोंथांमोनहा अलरेडि मिथिखागौ जे बुंनो थाङोब्ला ट्रेक्टर नङा होमबा, ट्रेक्टरखौल'सो हरदों आसाम सरकारा UPPL आव बा बिटिआरआव प्रमदनो ट्रेक्टरखौल'सो हरदों, नाथाय साबि आरो बिनि इस्टारिंआ हेमन्त बिश्व शर्मानावनो दङ। मानि खारनाव होनना बुङोब्ला जेरै हेमन्त बिश्व शर्माया सालायनो थिनो जेरैबायदि बिथोन होयो बेबायदिसो जोंहा प्रमद बर' सारा सालायगासिनो दङ। दिनै थारैनो जुदि गोजोन गोरोबथाजों बा बे बिटिआर एकर्डआ NDP फोरनि मोनब्ला जोंनि बे NDP फोरनि बिर जोहोलावजोफ्रा मानि खारनाव दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ नैबेफोर बाथ्राखौ फारसेनिफ्राय फारि फारि गोसोखांब्ला बयबो दुखु मोनो। बेखायनो हानायमानि नाजादो नोंथांमोना दाख्लै बावैनि बेल हियारिंखौबोथ' केन्सेल खालामनाय जाबाय, एबाराव फैगासिनो दङ बेल हियारिंनि थारिख दिन। दा बेफोरबायदि थारिखआव जाहाथे डिआर नाब्ला सारजों लोगोसे जोबथेसालियाव जेसेबांखिनि माने NDP फोर जोबजानानै दङ बा उदां जानो हायाखै बै बिथांमोनखौ जेन बख'नो हायो नैबेनि थाखाय आङो जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। एक्स NDP फोरा केसनिफ्राय मुक्त जानो हायासै, केसनिफ्राय फ्रि जानो हायासै आरो एक्स NDP नि दैदेनगिरि आरो मावथि जाय बिथांमोना जेलाव दङ दिनैसिमबो बिथांमोना जेलनिफ्राय फ्रि जानो हायासै। जा 200-300 जनसो एक्स NDP फ्रा केसनिफ्राय फ्रि जानो हाबाय होननानै मिडियायावहाय बुंबाय थानाय जों खोनानो मोनदों। नाथाय बेफोरथ' जायफ्रानाखि NDP नंखायामोन, बांसिनानो जायफ्रानाखि NDP नंखायामोन बिथांमोननि केसफ्रासो जोबदों जों मिथिनायाव। आरो अरिजिनेल ट्रेन्ड एक्स NDP नि केडार्सफोरा दिनैसिमहालागै गवाखै। सागानगिरि साइन होग्रा सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि बिथाङाबो दिनैसिमहालागै जेलावनो दंबाय थायो, बिथाङाबो दिनैसिमहालागै गवाखै। बिनिखाय जों सानो जे 2020, 2021, 2022, 2023 आरो 2024 बे बोसोरब्रै समा बर'फोरनि थाखाय मोनसे साव गोनां बोसोर होननानै जोङो साननानै